बोहैथियाय मा सानहाबाय थाखो बे बैसागु बोथोरावलाय जुदि अरननि खोथा सानदोंब्ला दा सानसेहाय बे आरो मालाबाबो फैफिननाय नंला नाथाय आंनि गोसोआ अरना फैफिनगोन होननानै दाबो सानगासिनो दङ आयै दिनै 3 बोसोरानो जालायबाय बोहैथियाय अरन फिसानि खबरानो गैया गामाखालिबा बैसागुनि 1 थारिखआवनो नुजाफैयो देग्लाय बैसागुनि 1 थारिखआवबो नुजाफैयाखिसै हाबेनि खोथाखौनो सानबाय थानोसै होनबाय नोंहा गोबां जिउ दंबावो दैदेनलांनो थाखाय दे आइ लोगोफोरजों एसे ओंखारफादो एसे रंजाफादो हनै दाउस्रि देलायाबो फैगौ बेजोंनो थांफादो ओइ बैथि थुदो बैसागु मोसाहैनोसै मालाय सेंग्रा सिख्लाफ्रा ग्रोम ग्रोम मोसाथारबाय आं गोसो गैयाहाय मानो गोसो गैया जानांगौ जाखो दे बोसोराव खेबसेल'सो मोसायो जोंथ' मोसाबाय थानो मोनाना बेनिखायनो देग्लायनि बैसागु बोथोरखौ ना हान्थुनिफ्राय हारेम थुलु गलायनाय मोसाथारनांगौ मिथिबाय बैथि दाउस्रि देलाय दे आइ बैथिखौबो लांफादो नङाबा हारसिंनो न'आव थानानै टेनसन जाबाय थागोन बियो जागोन दे आयं आं लांफागोन नों सिन्था खालामथारनाङा थुदो बाय बैथि थुदो मोसाहैनोसै थांदो आइ थांदो एसे गोसोफोरखौ स्रां खालामहैनानै लादो दे आइ ओइ बैथि गय फाथै होनानै बुरखायनोसै नामा आं नोंखौ माथो लिंबाबो मोनथारा दाउस्रि देलाय थुदो आयौ बाला दासो जादों दा फैफिनगोन ना आंलाय मा मिथिगौ दे आं अजा बुरि जानाय मोनब्लासो खोन्थानो हागौमोन आरो नोंलाय अरनखौलाय मानो गोसोखांबाय थायो दे अरना थैबाय होननानैसो खबर मोनदों दाथ' मोदाय रायजोआवसो मोदाय सिख्लाफोरजों दंहैयो खोमा मा बुंलाबायदों नों बेफोरखौ दाउस्रि देलाय सरि गलती से मिस्टेक बापावै दावरायफोर बहा बागुरुम्बालै बाथामिस थफियान बैसागुआव मोसानो ओंखारा नोंहा मोसागोनब्रा मोसागोन आरो बैथि रावबो सेंग्राजों आखाइ हमलायलाय मोसानो मोना दै थफिराम आंनि जिउनि डिसिसनखौ लानो सोर नोंलाय ए बैसागु बोथोरावबो मा एसे खाब्रांब्रांब्रा बोहैथि बाथामिस बैथिया नोंखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाया मिथिबायना बोहैथियालाय आंखौ मेगन थाइसेजोंसो नायनो हाया दा बै थाइसेजोंथ' नायनो हायोना जाला माला फां फुं फाल्थु नङा दै बैथि गोसोआव लाखि सेंग्राफोरजों रावजोंबो मोसानो मोननाय नङा नङाबा दिगदार जागोन मालाय थफिराम सिख्लाफोरनि टिका मोनदों नामाब्रा नोंलाय मा मोनफैलायखोब्रा नोंसो मा मोनफैदों दा मालाय गामियाव नोंबोथ' बे गामिनि मानसि नङाना आंलाय बैसागुसो जानो फैदों दा नाथाय नोंथ' सिख्लाफोरनि बडिगार्डसो नङा होमबा ओइ इरागदाव गावखौनो इरागदाव राजा बायदि मोनदों नामाब्रा नोंलाय बिदिखौनो सानना लादो आं इरागदाव राजा आरो नों आंनि सान्थ्रि गाहाय बेनिखायनो आं जा बिथोन होदों बेखौ मावनांगौ नों ओइ बांद्राय खोथा बुंनाङालाय नों बांद्राय दादागिरि सोलियाब्रा आंजों आयौ बाला जाबायसै बैसागु बोथोरफोरावनो बेफोरबायदि नांलायो ओइ थफिराम थुदो लाब्रा फारायाव थांनोसै लाब्रा बारानि सन्थलाया आं बायदि बिराद जौ लोङोनो थु खालि नोंना लोंनाय जानायल' ना लोंनांगौ जानांगौ रंजानांगौ साइन्सबाबो थैखानांगौ थुब्रा ओइ सन्थला नोंथ' बिनि सुनैसो नङा होमबा जेरै गयखौ जानो थाखाय फाथैजों लोगोसे सुनै नांगौ थिग बेदिनो नोंबो बिनि सुनै नङा होमबा थुलासिसि बिदि बुंथारो आरो आं दा थिकसे लाजिबायना सुनै होनजानानै नोंनि महराबो सुनै बायदि खामाथे नंखागौबा बेनिखायनो थफिरामजों सिथाबबाय थायो मालै इरागदाव मेगन सादों नामाब्रा नोंसोरखौलाय मानो मेगन सानांगौ जाखोब्रा आंलाय नायगोन इरागदाव सानसेबाबो नायगोन नोंखौ आच्छा नोंसोर बैसागु मोसाहैनोसै होमबा बैसागु बोथोराव बैसागु मोसाहैयाबालाय बहाथो थांगोन दे जों नों थिगखौनो बुंदों बैथि मा खबर ओइ एदावनो नागिरदोंबा दा एदावदो मानसि बिराद टेनसनाव दं आच्छा बाबा आं एदावाखै दे बिदिब्ला नोंसोर बैसागु मोसाहैथ'दो आंबो न'आव आलासिफोर दङ बिसोरनो एसे माबा माबि हैनि हाथाइनिफ्राय जागोन दे बैथि इरागदावा नोंखौ मोजां मोनो खोमाहाय दाउस्रि देलाय अन्नानै बेफोरबायदि रावखौ दा बाहाय आंनि गोसो गोरबोआव जेब्लाबो अरनाल' थागोन बैसागु बोथोरनि आर'नाइ फालिखौ इरागदाव नोंनि मुङैनो दाखादों आं आंनि गोसो सिंनि हाबखोमानाय रावखौ नैबे आर'नाइनि गेजेरजोंनो फोरमायनोसै आसा खालामो नों बुजिगोन इरागदाव हेलौ निजिरा सोरनि थाखायब्रा आर'नाइलाय नोंनि थाखायनो आर'नाइ लाबोदों आरो बैसागु बोथोरनि मालानिफ्राय आर'नाइ होनो रोंलायग्रा जाखोब्रा हो निजिरा अन्नानै नोंनो थाखाय होनो लाबोदों बेखौबो लाखियाबा था आं गुबुननो हैगोन आच्छा बाबा आच्छा जागोन दे हरदो आर'नाइया ओमफ्राय थांमारनोसै होमबा नोङो बे बैसागु बोथोरावबो औ एपइन्टमेन्ट लेटारखौ मैयासो मोनथारदों
अफिसाव दिनैनो लिंहरनायलाय दानो हाखु दाखु ओंखारबाय आं थांनो। बैसागुखौ जालांबा जायामोन होनबा? समा रावखौबो नेनानै थाया। समनिफ्राय सिगांसो खारफानो नागिरदों आं, बेनिखायनो बैसागुबो जाला आं देग्लाय। आच्छा, इसेबां मालानिफ्राय फिल'सफार जाखो नोंलाय? समानो थिनो, मानो एसेबो सिरियास लाया नों आंनि बुंनायफोरखौ? आच्छा, बिदिब्ला मा आं नोंखौ दोनलांनांगौ नामा? नाङा दे इराग्दाव, बैसागु बोथोराव आं नोंखौ डिस्टार्ब खालामला। आं हारसिंनो थांनोसै। दे बिदिब्ला मोजाङै थांबानो जाबाय, लोगोसे गेजेर गेजेर कल खालामबानो जाबाय आंखौ। जागोन दे। अके बिदिब्ला बाय बाय निजोरा। बाय। अरन, नों माला आंनि गोसोनि खोथाखौ बुजिगोन? आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो अरन। नों मानो बुजिया आंनि गोसोनि खोथाखौ? मानि थाखाय? बैसागु बोथोरावबो आं मानो बोहैथिखौ लोगो हमनो हाया? आरो आंनि आफा बोराया बेहा मा जानांगौ? बुजिदों नोंथां, नाथाय आसाम पुलिसफोरा नोंथांखौ दासिमबो नागिरगासिनो दङ। बेनिखायनो नोंथाङा बैसागुआव न'आव थांनो नाङा। आं बेफोरखौ जेबो मिन्थिया। आं बोहैथि आरो आफाखौ थाबैनो लोगो हमहैनांगौ। बुजिदों अरन नोंनि हाबिलाखौ, नाथाय बेराफारसेथिं नोंनि थाखाय खोथाया जोबोद गाज्रि जानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा दा जेराव दं बेवहायनो थाथ'दो। बैसागु जोबजासिमल' नोंथाङा जेने थेने बे न'आव थाथ'दो। बेनि उनाव नोंथाङा न'आव थांनो हागोन। बैसागु जोबजासिम आं थाबावनांगौ? जेने थेने बैसागु जोबजासिमल' थादो अननानै। बेनि उनाव नोंथाङा जेराव थांनो गोसो थांबानो जाबाय। अके, दा नों थांनो हासिगोन। बोहैथि, नों आंखौ खम नेनानै दङ बे। जेब्लाबो आंनि थाखाय बैसागु बोथोराव आर'नाइ फालि थिनानै दोनोमोन नों। जानो हागौ देग्लायनि बैसागुआवबो नों आंखौ नेनानै दं। बोहैथि, अननानै बे साननैसोखौल' एसे नेबावदो। आं थाबैनो नोंनि खाथियाव फैफिनगोन। बैसागु बोथोरनि गासैनिसिमबो आं अरननिफ्राय नोंथांमोननि खाथियाव अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो बैसागु बोथोरखौ रंजागासिनो दङ होननानै। लोगोसे सानसुहायै गोसोनि एपिसोडआबो नोंथांमोननि सेराव गोबावसैमोन फैयैया एबारनिफ्राय नोंथांमोननि खाथियाव लाबोनो नाजासिगोन। अब्लासिम नोंथांमोना बैसागु बोथोरखौ मोजाङै बिदाय होदो आरो मोजाङै मोजां गावबा गावनि मावनाय दांनायफोरखौ मोजाङै मोजां दैदेनलांदो। आसा खालामो इसोरा बे गोदान बोसोराव बयनिबो न'खराव गोजोन खुसि लाबोनानै होफैगोन। खुलुमबाय।